बिफाङा फास कत' 얘네 풍자리 왜 세마를 넣고? मोजां होनबाबो गारसो बे फाग्ला गथ'जों उन्दुफिनदो फाग्ला गथ' उन्दुलालां मानसि फाग्लाफोरखौसो लोंनो लेंहरसै आं ओइ मेडाम सोरखौ मेडाम होनदों नोंखौ बुंदोंमोनलै आयै खेबसे बुंबावलाय नों मेडाम हासिबजों मोननो लुगैदोंबा दे बुंला दे आइखौनो बुंसां सोर फाग्ला फन हरखोब्रा मबाइलबो बायनो हाला स्क्रिनबो नुबावला आयै हेल' सोरमोनलाय आंसो फाग्ला बिरखांसो अफाय दं अ आसोल नोंसो बेखौनो आंलाय सोरबा सानदोंमोन हाब माथो खबर जाखो आंहा मेट्रिक फेल जानाय बिराद दुखुलै आसोल नोंस्रासो पास जाबाय मालाय होद फाग्ला आंबो मास्टारखौ दंमोनानैसो पास जादों दे बेफोरखौ बार होदो आलु आगैमोनखौ लेंहरदो मादैनाव लोंनो दे थांगासिनो दं औ दे Ơi ơi ơi, nơi Vô đâu vô Câu được Lại 자신이 này Nốc ra mày hư từ lên Ai ơi đi Thích Trả đi Không vậy nhưng mà gì à cái đệt kìa kìa chút đúng nào không vậy Chú gọi thôi bây giờ xíu nó khẳng định cái đệt xíu đây mấy chú vào chứ người cùng đi đâu Rò ăn bánh đi cái đệt rò thì chỉ là cái liu này cùng là đi mà đi đi ăn đây này biết không ví dụ có mình ra đang ngủ ăn mình ra đi ví dụ mình ra mà đây này हाफिसजों थांना दङ मानसियानो खुनुरुखुम आं खेंनि दिमेज जानाय ना माबाय दिमेज जानायनि सो होननाय खोनाबावदों मानसिखौ खोनादोंथ' गैला रानजोब्बाय हिनजाव गुस्थिनाया बारा ना बिदिनो जागोन एसे नुयो आंबो एखमबा फेसबुक फाग्ला हिनजाव मानसि एखमबा जाम्बा बिदि जानाङा जों बायदि स्टेन्डार्ड जा हिनजाव जेबो लोब्बा दालानो बिदि फंबाय लाबोद' मारै जाखो एथ'राव गोजान ओइ लाबोदो फंबाय गंनै लोंसै गंनै लाबोदो ओमफ्राय खाब नांबावगोन ना फंबाय र' गेदेर माबा नांबावगोन बेखौथ' लिडारासो लोङो खाबखौ र' गेदेर र' साबाना मानसिफ्रा होमबालाय आं खाबलायबावनि गेदेर खाबलाबो आइदो दिनैसो उफाय गैया लागजारि लोङोमोन जों ओमफ्राय रयेल गोहोमबो लोङोमोन दा नायदो नों लागजारि बथलाव माबा मा बुस्थु होनो बिदिखौ गोरानसो सोलियो जोंनि थाखाय ना फैसा गैयाना लाबोबायना फंबाय गेदेर माबा खाबा गिदिर फिसा जाबाय मोजां जायो फंबाय लुदो फंबाय दे दे फै गेदेर होमबालाय आंबो लोंफासैलै एसे लोंफानोसै खालामनांगौ नांलै होमबा जाबाय खाबा दे गोदाव जाबाय दे गोदाव नंला बोरै आखाइ मावखोब्रा फाग्ला मोनलोङै बायदिलाय वानस'ल' हो गेदेर वानस'ल दे जेसन जे जौ फाग्ला गोजा दिनै हले आलु बिमानाव खेथेम बिहैगोनला दे माने आं नों ओमफ्राय दावराव खालामनाङा दे दावराव खालामनानै न'थ' बुसिगोन आं हिनजाव लानोसै खेथेम बायनानै फाग्ला सानो माने दानि हिनजावफ्रा खेथेम गैयाबानो हाबा जानो गोसो गैया जाहैदों ब्रेकआप खालामो नामो ओमफ्राय दाख्लै सासे हौवाखौ खोनाला बायदि मोनदोंमोन आं ब्रेकआप खालामदों होननानै ओमफ्राय गेदेरमोनखौ नुनाय मोनदोंमोन आं बबेनि जाखो गेदेर जों मुखुल दांनिसो फंबाय होमबाथ' गेदेर गोजानानो जायो
बिराद गोजान जायो होमबाबो थाबायबाय नोंसिनावबो लोंफैबाय थायोना नोंखौ नुथ्रामोन आं गेदेर दाख्लैसो शिबसागरनिफ्राय फैदों खामानि मावोमोन आङो बे दैयावनो ना हमनाय ना हमनाय मावनांगौ फंबाय ओरैनो थानाङा हिनजाव लानाङालै हिनजाव दानि हिनजावफ्रा खेथिम फाग्लासो जाजोब्बाय बेनिखायनो बिमानाव खेथिम जिगोन दिनै मानिया बिमाबो जौ लोंनानै थिगसे लोंनानै थागोन बिमाखौ मोनदों मानियाला हाब मार नांबायसोब्रा मोथो नैबे गंसेखौ लोंबावसै आदैमोन लुदो आइथ' लोंखांबायबो थांसैलै अनजलदो आङो हाला नोंनो हाबावो हालाना ज' थांसै बेरायफैबाय आं थांसैथ' ओमफ्राय गेदेरमोन राङासो राङा लोंबाय फंबाय नांला फंबाय नोंबो लोंखाबाय बार दिना नों माखौ खिन्थाबानो जाबाय नोङो सिनायखायो होमबालाय आं बे गामिनि ना खिथासै दे फाग्लाफ्रा लोंनानै फैसाखौनो होलांबावासै आंहासो दा बिमाजों बुजासिगोन खिथाना होआबाथ' थैथारगोन आङो बिमाने फाग्ला गोजालै मानसिफ्रा ada yang anu mau beli ang oleh bisma dan sini nang lagi kan lek jam bisma gua ada ada apa kaman sumber lang bukan ada ada man anak kicim baik nang sigo. लामानि मोदाय अरलाबो खोनामाखै मोदाय अराखै anak kicim baik nang sigo. दानि सिख्लाफ्रा kicim baik गैयिनि आंखौ मोजां मोनला ओंखायनो आंनो kicim baik नांथारगौ गाबोननो जागोन दे नोंफा फैग्रोथोंसै ले गाबोननो नांगौ आं मानियालै गाबोननो नांगौ Ngoni raja bana kicima. Tole kicim number begini kile kicim number begini. Hello, wangi jana genang gasibo sona rupa. Oh hello, mana baman cakap bungdu? Nengkuno bungdung nang sona mobile number bungdu. Oh sengra, kitim baik dia bang nekula ya. Kitim baik kadu baik hagan berat. Ang nalaya baik nane hina ker kabai kitim baik. Oh nunggu nama ada, neng kitim baik kula mandar. Neng number lo bungdu deh. Di hambal ada. 9678722537 di hamba ada kitim baik bang lapon hode Oh deh jangan deh Oi tangsi nama am bimano kitim baik binsi yang begitu jabai li nusir posiakai Posai baik. jabai li ang bimano kitim binsi dah nang mani lagi Ayo berani kita baik bener ya. र' नोंफा फैग्रोथोंसै जाला नोंनि हाम जानो गोनां खेथिम बायाबानो आङो फैयानो आं ओंखायनो थाब खेथिम नांसिगौ आं मानिला आंनो थाब नांसिगौ आं मोनथिया आं जेबो मोनथिया आंनो गाबोननो नांगौ आंनो खेथिम नांगौ आं मानिला